खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। दिनै 5 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा मुखुबनि गेजेरावबो गावनि थाखाय सम दिहुननो हागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि लांदां समाव माबा मोनसे सोरजिलु खालामनो हायो। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों मोजां मोननाय आरो रमान्सनि जोबथायाव सौहैगोन। वृषभ राशि। दिनै नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों नांलाय-खमलाय जानो हागौ। बबेखानि नोंथाङा नोंथांनि सिरि आखुजों गासैखौबो थि खालामगोन। न'आव माबाफोर सोलायनाय लाबोनायनि सिगां गावनि गेदेरफोरनि सुबुरुनखौ ला। दिनै नोंथाङा गोसोआरि महरै गोजोनै थागोन। मिथुन राशि। दिनै नोंथाङा थारैनो राङारि जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन, नाथाय बेयो नोंथांखौ इयुननि गोबां जेंनाफोरनिफ्राय रैखा खालामगोन। कर्क राशि। दिनै नोंथाङा जेबो हेफाजाब एबा हेफाजाब गैयाजासे रां आर्जिनो हागोन। आन्दोनि बाथ्राफोरा नोंथांनि मान-सन्मानखौ गाज्रि खालामनो हागौ। दिनै साबसिन बान्था मोननो थाखाय नोंथाङा नोंथांनि साबसिन नाजानांगौ। सिंह राशि। मोजां मोनलायनाय जिउआ मिजिं लाबोयो। दिनै नोंथाङा खामानियाव मोनथिनो हागौ दि जायखौ नोंथाङा नोंथांनि सुथुर होनना सानदोंमोन बियो गुबैयै नोंथांनि मोजां हास्थायग्रा। नोंथांनि जिउ लोगोरिया दिनै थारैनो मोजां मुडआव दं। नोंथाङा मोनसे सोमोनांथाव मोननो हागौ। कन्या राशि। दिनै न'निफ्राय बायजोआव थांनायनि सिगां गावनि गेदेरफोरनि बोर ला, मानोना बेयो नोंथांनो मुलाम्फा होगोन। तुला राशि। दिनै नोंथांनि लांदां समखौ मोजाङै बाहायनो थाखाय नोंथाङा मानसिफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो जायखौ नोंथाङा मोजां मोनो बेखौ मावनांगौ। बेबादि खालामोब्ला नोंथाङा नोंथांनि जिउआव माखासे मोजां सोलायनायबो लाबोगोन। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा गावनि थाखाय थोजासे सम मोनगोन, बेनिखायनो गावनि मोजां सावस्रिनि थाखाय गोलाव थाबायनो थाखाय बायजोआव थां। रांनि आंखालआ आथिखालाव नखराव बेले-बेजेनि जाहोन जानो हागौ। धनु राशि। दिनै नोंथांनि फोथायनाया बांगोन आरो दावगानाया रोखा। जाय फालांगिरिफोरा खामानिनि थाखाय न'निफ्राय बायजोआव ओंखारलांगासिनो दं, बिसोर दिनै गावसोरनि रांखौ मोनसे रैखाथि गोनां जायगायाव दोननांगौ मानोना खावनायनि खाबु दं। मकर राशि। नोंथांनि नखरा दिनै नोंथांजों गोबां जेंनाफोरखौ रानलायगोन, नाथाय नोंथाङा नोंथांनि मुलुगाव मुखुब थागोन आरो नोंथांनि लांदां समाव माबा मोनसे खालामगोन जायखौ नोंथाङा मोजां मोनो। हाबा जानाय जिउआ माखासे साइड इफेक्टफोरजों फैयो। दिनै नोंथाङा माखासे मोगा-मोगि जानो हागौ। कुम्भ राशि। दिनै सिरि टेनसन गैयै था। राङारि लेनदेनफोरा गासै सानावनो जाबाय थागोन आरो साननि जोबनायनि उनाव नोंथाङा थोजासे रां दोनथुमनो हागोन। मीन राशि। बांद्राय जिंगा आरो नारसिननाया नोंथांनि सावस्रिखौ गाज्रि खालामनो हागौ। गोसोआरि रोखाथिखौ लाखिनो थाखाय नोंथाङा गोनो-गोथो आरो रागा जोंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। नोंथाङा अनलायनायनि थार रंजानायखौ मोनदांगोन। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।